खुलुमबाय दिनैनि एंखं स्टुडिअ आं प्रणयदिमारि दिनैनि गागेरारबाव दङ बीजेपीआ बीपीएफजों आफादारि गोरोबथा खालामाखै बुंदों भवेश कलिता थावरा गसाइगाव आरो तामुलपुरनि थाखाय कंग्रेसआ बिजाथि फोसावबाय ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ रायजो राजाया बरायदों आसामाव गोदानै 333 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ सा9 जिउ खहा एजिपिआ उफेरा बिसायख'थिनि मोनसेबो बिजाबाव बिजाथि फसङा उत्तर प्रदेशआव आबादारिफोरनि बिग्रायनायाव गासै सा8 सुबुंनि जिउ खहा थासारिया जोबोद दुंहाव ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै थाफैनाय गुबुनारिफोरखौ होखारनाय जागोन डॉक्टर नुमल मुमिन बिजनी पानबारियाव हाग्रा बिफाना आजादी का महोत्सव खुंदों दालिगाव बीआरपीएल खुंथायजों मोनब्रै फरायसा आफादा सावरायदों कंगना रनौतनि सावथुन थलाइबिया दासिमाव 7.5 मिलियनसिम खामायनो हाबाय 22 अक्ट'बर खालिनिफ्राय खुलिफिनसिगोन महाराष्ट्रनि सिनेमा हलफोर दानिया दङ आबुं रादाब विधानसभानि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै रायजोनि राजखान्थिया गोख्रों जाफुनाय समावनो हाग्रामा महिलारि दैदेननाय बीपीएफ दोलोआ महाजोत नागारनानै मित्रजोतआव हाबफैनाय जाथाया रायजोनि राजखान्थिखौ नोजोरथावसिन खालामदों मख'नो गोनांदि बीपीएफआ बीजेपीजों गोरोबथा खालामबाय आरो बे समाव बीजेपीआ मित्रजोतनि बाहागोआरि जाबाय होननानै हाग्रामा महिलारिया समबारखालि खौरां बिजोङाव उदाङै फोसावदों नाथाय बीजेपीआ बीपीएफजों जेबो रोखोमनि आफादारि गोरोबथा खालामाखै आरो गोरोबलायाखै होननानै आरोबाव रोखायै बुंदों आसाम रायजोआरि बीजेपीनि आफादगिरि भवेश कलिताया बीपीएफआ बीजेपीजों फिन गोरोबथा खालामनायनि बागै बीजेपीनि आफादगिरि भवेश कलिताया बुंथिनाय बादिब्ला बीजेपीआ बीपीएफजों जेबो रोखोमनि आफादारि गोरोबथा खालामाखै हाग्रामा महिलारिया बबेयाव मा बाथ्रा बुंदों बेयो आलादा बाथ्रा बीजेपीआ यूपीएल आरो अगपजों गोरोबथायाव दं आरो गोरोबथानि धोरोमखौ सिफाया उफेरा बिसायख'थियाव यूपीएलआ बिनाय बादिनो बीजेपीआ मासि हगारनानै होदों गोरोबथाजों खौसेयै बिसायख'थि गेलेनाया गोसोखांजाथावमोन आरो गोसोखांजाथाव जागोन होननानैबो भवेश कलिताया बुंदों बेखौबो मख'नो नांगोन दि मोनबा विधानसभा बियाबनि उफेरा बिसायख'थिनि थाखाय मित्रजोतनिफ्राय यूपीएल दोलोआ रबिबारखालि गसाइगाव आरो तामुलपुर बियाबनि बिजाथि फोसावदों बेबादिनो बीजेपीआबो गुबुन मोनथाम बियाबनि थाखाय समबारखालि बिजाथि फोसावबाय ओरैहाय बीपीएफआबो मित्रजोतनि बाहागोआरि जाबाय होननानै दाबि खालामनानै गसाइगावआव बिजाथि फोसावदों नाथाय नोजोरथावनाया बेसोदि बीपीएफआबो मित्रजोतनि बाहागो जामारबायब्ला गसाइगावआव मित्रजोतनि गेजेरावनो बादायलायनाया जागोन 30 अक्ट'बर खालि खुंजानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि मोनबा बियाबनि गेजेराव मोनथाम बियाबनि थाखाय कंग्रेसआ बिजाथि फोसावबाय आसामनि मोनबा बियाबनि गेजेराव मोनथाम बियाबाव फारियै गसाइगाव तामुलपुर आरो थावरा बियाबनि थाखाय कंग्रेसआ बिजाथि फोसावबाय गसाइगाव बियाबनि थाखाय आदिबासी हारिनिफ्राय जुवेल टुडु तामुलपुर बियाबनि थाखाय गोरखा हारिनिफ्राय भास्कर दाहाल आरो थावरायाव मनरन्जन कौरखौ कंग्रेसनि हाइकमान्ड सोनिया गान्धीआ बिजाथि महरै गनायथि होबाय कंग्रेसनि सिनियर स्पोक्स पार्सन आरो बिटिआरनि इनचार्ज गरजान मुसाहारियाबो दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिटिआरनि सिङाव थानाय मोननै बियाबनि थाखाय कंग्रेसआ बिजाथि फोसावनायनि बागै फोरमायदों दिनैनि समाव कंग्रेसआ गसाइगाव जोबोर मोजां थासारियाव दङ आरो गिबि हेंथा दोलो हिसाबै यूपीएलखौ लादों होननानै गरजान मुसाहारिया खौरांगिरि मेलाव बुंदों मख'नो गोनांदि बीपीएफआ बीजेपीजों गोरोबथा खालामनानै मित्रजोतनि बाहागोआरि जाबाय होननानै हाग्रामा महिलारिया बुंनाय बाथ्रा आरो यूपीएलनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया बुंनाय बाथ्राखौ नायोब्ला हाग्रामा महिलारिनि दाबिया सैथोथिनि बिथा गैया बीपीएफनि सोद्रोमाफोरखौ दोलोआवनो हमथानानै लाखिनो थाखायसो हाग्रामाया बीजेपीजों गोरोबथा जाबाय आरो थाबैनो अफिसियेलि फोसावगोन बुंदों होननानै गरजान मुसाहारिया खौरांगिरिनि मेलाव हाग्रामा महिलारिखौ सावरायनानै बुंदों फैबाय थानाय आसाम विधानसभानि उफेरा बिसायख'थिनि थाखाय 22 नं गसाइगाव बियाबाव बीपीएफ दोलोनिफ्राय बिजाथि महरै सायख'जानाय ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ दिनै ओनसोलनि रायजो राजाफोरा बरायदों गसाइगाव बीपीएफआ बिजाथि फोसावनायखौ लानानै बीपीएफनि सोद्रोमाफोर आरो मददगिरिफोरनि गेजेराव रंजानायजों ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिखौ बरायनायखौ नुनो मोन्दों
BPF दोलोनि बिजाथि महरै सायख'जानायनि थाखाय दुब्रु कुमार ब्रह्म नार्जारिया जोबोरैनो गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनो साबायखर बावो। बेजों लोगोसेनो 85,000निबो बांसिन भट मोननानै गावनि देरहानाया रोखा आरो बिसायख'थियाव देरहानायनि उनाव रायजो राजाफोरनि खामानि मावनो खाबु मोनसिगोन होननानै दाबि खालामदों दुब्रु कुमार ब्रह्म नार्जारिया। मख'नो गोनांदि BJP BPF गोरोबथा जानायनि उनाव EPPL हारसिङै बिजाथि होयोब्लाबो गिनांगौ गैया होननानैबो दुब्रु कुमार ब्रह्म नार्जारिया दाबि खालामदों। आसामाव कर'नानि गासैबो नेमखान्थिखौ गुरुं खालामबाय, नाथाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया आसामाव दासिमबो जोबनायनि मुं लायाखै। सावस्रि मन्त्रि केशव महन्तआ मिथिहोनाय बादिब्ला समबारखालि आसामाव गोदानै 333 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हादों। गुबुन फारसे मैयानि सानाव रायजोआव सा 9 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमायो। सावस्रि मन्थ्रिया फोरमायनाय बादिब्ला मैया समबारखालि आसामनाङै 50,424 सुबुंखौ कर'ना टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनिनो 333 सा सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननो हायो। बे समाव आसामाव कर'नाजों गाग्लोबजानाय बेरामिनि हारा 0.66% आरो कर'नानिफ्राय उदां जानायनि हारा 92.33%। सावस्रि बिफाननि रिपर्ट बादिब्ला दिनैनि सानाव आसामाव 4,186 एक्टिभ कर'ना केस दङ। बेजों लोगोसेनो आसामाव दासिम 5,92,838 सा सुबुंफोरा कर'नाजों गाग्लोबजाबाय आरो 5,881 कर'ना बेरामिफोरा जिउ गोमाबाय। फैबाय थानाय उफेरा बिसायख'थियाव मित्रजोट आरो सोरखारनि बाहागोआरि EJPआ मोनसेबो बियाबाव बिजाथि फसङा। बे बाथ्राखौ दिनै दोलोनि आफादगिरि अतुल बराया रोखायै फोरमायदों। मख'नो गोनांदि 2021 नि बिधान सभा बिसायख'थियाव बिजाथि फसंनाय बियाबावबो बे खेबाव BJPआ बिजाथि होनो सिगाङाखै आरो बिग ब्रादार BJPआबो मोनसेबो मासि EJPनो हगारनानै होआखै। उत्तर प्रदेशनि लखिमपुर खेरियाव BJP सोरखारनि बेरेखायै आबादारिफोरनि खुद्रिनायाव सा 8 सुबुंनि जिउ खहा जादों। बिसोरनि गेजेराव सा 4 आबादारि, सासे खौरांगिरि, सा 3 BJP मावथिफोर दङ। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला उत्तर प्रदेशनि खेरी लक सभा समष्टिनिफ्राय देरहासार जालांनाय BJP MP अजय मिश्रआ आथिखालाव नरेन्द्र मोदीनि मन्त्रि परिषदआव रायजोआरि नखर मन्त्रि बिबानाव थानायलाय गावनिनो समष्टियाव थांनाय 24 सेप्तेम्बराव आबादारिफोरखौ गाज्रि रावजों सोंखारिलांदोंमोन। बेनि उनाव जेब्ला थांनाय 2 अक्ट'बराव गान्धी जयन्तीनि फोरबोआव लखिमपुर खेरियाव जेब्ला उत्तर प्रदेशनि डिपुटि CM केशव मौर्यआ मोनसे मेलाव बाहागो लानो फैदोंमोन, अब्ला खुद्रिनानै थाखानाय आबादारिफोरा लामा होबथानायाव BJPनि मावथि एबा नखर रायजो मन्त्रि अजय मिश्रनि फिसाज्ला आशीष मिश्रआ लाबोनाय गंसे SUV गारिया लामायाव गसंथेनाय आबादारिफोरखौ सौख्रांलांनायाव सा 4 आबादारिया थैनो गोनां जादोंमोन। जाहोनाव खुद्रिनानै थाखानाय आबादारिफोरा BJPनि गंनै LEV गारिखौ सावनानै होदों आरो गारिनि ड्राइभारजों लोगोसे सानै BJP मावथि आरो सासे खौरांगिरिखौ बुयै गाज्रि बुथारदों। बे जाथायखौ लानानै कंग्रेस दैदेनगिरि प्रियंका गान्धी वाड्रा आरो उत्तर प्रदेशनि आगु गिबि मन्त्रि अखिलेश यादव मोनहा लखिमपुर खेरियाव थांनानै खौरां लाहैनो ओंखारदोंमोन, नाथाय पुलिसआ बिसोरखौ गुबुन जायगायाव हमथादों। ओजोंहाय पान्जाबनि आगु गिबि मन्त्रि केप्टेन अमरिन्दर सिंहआ भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनो लाइजाम लिरनानै बुंदों दि आथिखालाव उत्तर प्रदेशनि लखिमपुर खेरियाव जानाय जाथायखौ लानानै नसुं हादोरनि पाकिस्ताना सुबिदा लानो हागौ, बेखायनो सम थानायावनो गोख्रों राहा लानाया गाहाम। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि हांख्रायनाय बादियै ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बिफाननि खामानिखौ स्र' खालामनो थाखाय आसाम आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि डक्टर नुमल ममिना चिरां जिल्लानि मजाबारि ओनसोलाव नायदिंफैनानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि जायफोर बायजोआरि सुबुङा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हाबफैनानै दङ बिसोरखौ होखारनाय जागोन। बे बिथिङाव खौरांगिरिनि सोंफिन्नायाव डक्टर नुमल ममिना बुंबावदों दि बिसोरनि थाखाय बहा थाहैनांगौ एबा गोदान जायगा होनांगौ होननानै सोरखारा जेबो सानाखै। जायफोरा जाय जायगानिफ्राय फैदों बै जायगायावनो थाहैफिननांगोन। मख'नो गोनांदि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि दावराव देख्रेब नार्जारिया आसाम आयेन आफादनि मासिगिरि बिश्वजित दैमारिनो लाइजाम हरनानै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव गोग्लैनाय बैफोर ओनसोलाव नायदिंफैनानै आयेन बेरेखायै हाबफैनाय गुबुनारिफोरखौ होखारनांगौ होननानै दाबि खालामदोंमोन। मानो होनोब्ला बै ओनसोला सिगाङाव बर' एबा ट्राइबेल सुबुंनि हासोमोन आरो दासिमबो हा बिगोमा बर'फोरानो दासिमबो हानि खाजोनाफोरखौ होगासिनो दङ, नाथाय बेवहाय गुबुनारियासो न' लुनानै गामि दैखांबाय आरो आबाद मावनानै रायजो जागासिनो दङ।
बेखायनो बिसोरखौ ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय होखारफिननायनि राहा लानांगौ होननानै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ दाबि खालामदों। बे खाबुआवनो हांख्रायनाय बादियै आसाम आयेन आफादनि लोगो बुंथिगिरि डक्टर नुमल ममिना बैफोर ओनसोलाव नायदिंफैनानै बुजिना लाफैग्रोदों। चिरां जिल्लानि पानबारियाव मानास हाग्रामानि पानबारि रेन्जआ बानजायनायाव समबारखालि हाग्रा बिफाना आजादी का अमृत महोत्सव खुंदों। बे फोरबो खुंनायाव आसामनि हाग्रा बिफाननि आरो केबिनेट मन्त्रि परिमल शुक्लबैद्य, बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारिया बाहागो लानानै बिबुंथि लाखिदोंमोन। बे खाबुआवनो खौरांगिरिनि सोंनायाव मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ बुंदों दि आथिखालाव बिटिआरनि हाग्रा बिफाना खांनानै मोननाय रेभिनिउ कालेक्शनआ सिगांनिख्रुइ बांसिन जादों। मानो होनोब्ला पानबारि रेन्जनि गाब्रुखोन्दा हाग्राखौबो आथिखालाव दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनानै होनाय जाबाय। सिगाङाव प्राय 20 कौटि रांहालागै दावबायारिफोरनिफ्राय रेभिनिउ कालेक्शन जायोमोन, नाथाय दा पानबारि रेन्जनिफ्रायबो रेभिनिउ मोननो हाबाय। बेखायनो दा बिटिआरनि हाग्रा बिफाना प्राय 30 कौटि रांहालागै कालेक्शन जादों। बेयो मोनसे मोजां लैखोन होननानै मन्त्रि परिमल शुक्लबैद्यआ बुंबावदों। ओजोंहाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गावनि बिबुंथियाव बुंदों दि इउपिपिएल दोलोआ फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जाखाबाय। 22 नं गसाइगाव आरो 52 नं तामुलपुर बियाबाव इउपिपिएल दोलोआ बिजाथि फोसावखाबाय। बे बिथिङाव खौरांगिरिनि सोंनायाव प्रमद बर'आ बुंदों दि हाग्रामा महिलारि दैदेननायाव बिपिएफ दोलोआ खाबु नागिरग्रा दोलो। बेखायनो बिसोर दा आरोबाव खाबु नागिरबावदों। नाथाय दा बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव मा सावरायदों बेखौ गाव जेबो मिथिया होननानै बुंदों। चिरां जिल्लानि धालिगावआव बिआरपिएल एबा बङाइगाव रिफाइनारि पेट्रकेमिकेल लिमिटेड खुंथायजों चिरां जिल्लानि मोनब्रै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा माखासे जेंनाखौ लानानै समबारखालि सावरायदों। बे सावरायनाय मेलाव आमसु, एबिएमसु, आक्रासु आरो बेंगली युव छात्र परिषदनि गासै दैदेनगिरि एबा आफादगिरि आरो नेहाथारिफोरा जथायै बाहागो लादोंमोन। खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोनाय बादिब्ला बे सावरायनाय जथुमाव गेसाव गोफोन एबा मोनामग्लुंनायखौ होबथानाय आरो जायगानि थागिबि सुबुंखौ बिआरपिएलनि अरायजोर साख्रियाव थिसननाय बेफोर आयदायानो मैखोमै जायगा मोन्दों। नोजोर होनो गोनांदि बे मोनब्रै फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा बे सावरायनायाव बाहागो लादों, नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ थाफानायखौ नुनो मोनाखिसै। कंगना रनौतनि सावथुन थलाइबिया स्ट्रिम अनलाइन नेटफ्लिक्स आरो आमाजन प्राइमआवबो रिलिज जाबाय। फोरमायनो नांगोन दि कंगना रनौतनि सावथुन थलाइबिया सनिबारखालि नेटफ्लिक्सआव रिलिज जादोंमोन आरो बे सावथुनानो दासिमाव 7.5 मिलियनसिम खामायनो हाफैबाय होननानै मिथिहोनाय जादों। मख'नो गोनांदि तामिलनाडुनि गिबि मन्त्रि जे जयललितानि जिउनि सायावनो बिथा खालामनानै लिरनाय जादोंमोन कंगना रनौतनि सावथुन थलाइबिखौ। कंगना रनौतनि सावथुन थलाइबिखौ थांनाय 10 सेप्तेम्बर खालि सिनेमा हलफोराव रिलिज खालामनाय जादोंमोन। फोरमायनो नांगोन दि एएल भिजयनि बिथोन होनायजों जाफुंसार जानो हादोंमोन कंगना रनौतनि सावथुन थलाइबिया। बेखौ प्रडिउस खालामदों विष्णु वर्धन, इन्दुरी शैलेश, आर सिंह, बृन्द प्रसाद मोना आरो कंगना रनौतजों लोगोसे अरविंद स्वामीनि गोख्रों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जादों थलाइबि सावथुनाव। फैगौ 22 अक्ट'बर 2021 खालिनिफ्राय खुलिफिनसिगोन बन्द जानानै थानाय महाराष्ट्रनि सिनेमा हलफोरा। फोरमायनो नांगोन दि कभिड-19 महामारिनि गोसारग्लानायजों लोगोसे रायजोनाङै फोसावनाय लकडाउनजों लोगोसे सिनेमा हलफोराबो बन्द खालामनानै दोनजादोंमोन। जाहोनाव गोदानै रिलिज जानो गोनां माखासे सावथुनफोरा रिलिज खालामजायाखैमोन। बे बन्द जानानै थानाय सिनेमा हलफोरखौनो अदेबानि महाराष्ट्रनि सार्किटखौ 22 अक्ट'बर खालिनिफ्राय सिगांनि बादियैनो खुलिफिनसिगोन। मोनथिनाय जायोदि सिनेमा हलफोराव गोदानै रिलिज जानो 1 बोसोराव गासै 2 दर्जननिबो बांसिन सावथुनफोरा रिलिज जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों। गोदानै फैनो गोनां सावथुनफोरजोंनो हादरनाङै सिनेमा हलफोरा बुंफबनायखौ मिथिहोनाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै फैनो गोनां 1 बोसोराव गासै 15निबो बांसिन सावथुनफोरनि रिलिज खालामनाय अक्ट'आ एखे जानायनि जाहोनाव गावजों गाव मोगा-मोगि जानांनायाबो सोराङाव फैदों। बेनि गेजेरावनो सूर्यवंशी, पृथ्वीराज, शमशेरा, केजीएफ 2, हीरोपन्थी 2, आदिपुरुष आरो गांगुबाई। बेनि जाहोनाव प्रडिउसारफोरा खहा जानांनोबो हागौ होननानै गोबां साया सावरायज्लायनायाबो सोराङाव फैदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बुधबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बुधबार 6 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ।
बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।